खुलुमबाय गिबियावनो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय दिनै बे बैसागु बोथोरनि बा गोदान माने बोसोरनि बयनिसिमबो खुलुमनाय अननाय आरो हामलायनायखौ आं जासिहरदों आरो दिनैहाय दुलाराय बुहुमावनो कोविड-19 बा महामारी कर'ना भाइरासजों बुहुमनि मानसिफोरा जुजिगासिनो दं। बुहुमनि जौगानाय आरो जौगाफुनाय देशफोरा दिनै जुजिगासिनो दङ। भारतआवबो कर'ना भाइरासखौ लानानै जुजिगासिनो दङ। आसामावबो कर'ना भाइरासनि जि साग्लोबसारनाय बियो सानसे एफा सान बियो बारायगासिनो दङ आरो बेखौ लानानै दिनै आसाम नाङै भारत नाङै माने लकडाउन 21 साननि बे लकडाउना दिनै सोलिनानै दङ आरो बे लकडाउना गाबोनो जोबनो थांगासिनो दङब्लाबो बे लकडाउनखौ फैबाय थानाय 30 एप्रिलसिम बारायगोन होननानै भारत सरकार आरो आसाम सरकारा खौरां बिजोङाव मिथिहोदों। नाथाय बिनि अफिसियेल जि डिक्लेरेसन बियो दाबो जाथ'वाखै। खोब सम्भब दिनै आरो गाबोननि गेजेराव जागोन। दा दिनै बे समाव नैबे कर'ना भाइरास बा महामारी कोविड-19नि साग्लोबसारनाय समावनो दिनै जोंनि बर' हारिनि बा ट्राइबेलफोरनि जि माहारियारि रंजाथाइ फोरबो बे उत्सब बा आसामनि जि रंजाथाइ फोरबो बे बैसागु बे फोरबोआ दिनै जोंनि गेजेराव सफैबाय आरो दिनै मोसौ बिहु बयबो बर' आइ आफा रायजो राजाया माने लकडाउननि जि नेमखान्थि जे जोङो न'आवनो थानानै न'खरनि सुबुंखौ रैखाथि होनाय, गावनि जिउखौ रैखाथि होनाय बा बासायनाय, समाज आरो हारिखौ रैखाथि होनाय, देश आरो रायजोखौ रैखाथि होनाय बे गासैबो नियम जि सरकारा खानानै होदों। सासेया सासेनि गोजानाव थानानै 1 मिटार बा 6 फुट गोजानाव थानानै जोङो आखाइ मोजाङै सुनानै बा सेनिटाइज खालामनानै आरो मास्क गाननानै हानायसिमाव जिखिनि नेमखान्थि होदों बे नेमखान्थिखौ मानिनानैनो बयबो दिनै मोसौ जि माने बैसागु दङ बे मोसौनि बैसागुनि जि सानाव फुंबिलिनि समाव बयबो मोसौखौ जोङो दैखराव न'नि फुख्रियाव थुखैनाय जोङो नुनो मोन्दों आरो बेखौ जोङो नुनानै थारैनो बर' आइ आफा रायजो राजाखौ जोङो साबायखर बावदों आरो जों गोजोननाय मोन्दों। आरो बेबायदिनो गाबोनो मानसिनि फोरबो मानसि बिहु आरो बे मानसिनि फोरबो माने बैसागुखालि जोङो बयबो गिदिरफोरा उन्दैनो बोर होयो, अननाय जासियो आरो लोगोसे उन्दैफोरा गिदिरनियाव बोर बियो, खुलुमो आरो मान होयो। दा बे बर'नि जि गोदो गोदायनिफ्राय सोलिनाय जोंहा जि नेमखान्थि दङ, जोंनि जे माहारियारि रंजाथाइ फोरबो, जोंनि हारिमुवा जे थांना थानांगोन, बर'नि जिखिनि जोंहा माने जि हारिमु दङ रंजानाय बाजानाय, मेथाइ खननाय, दामनाय देनाय, दिनै बैसागु बोथोराव गोखा गोखै जानाय, खुंखा जानायनिफ्राय लानानै जोंहा जि बिसास दङ, जोंहा जि माने फोथायनाय दङ, बे गासैखौबो लानानै दिनै बर' आइ आफा रायजो राजाया बैसागुनि जि सम बे समखौ बयबो फालिनो थाखाय थियारि आरो न'आवनो थानानै फालिनो थाखाय थियारि आरो दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो खावलायगोन जे बे बैसागु समाव बयबो न'आवनो थानानै न'आवनो न'खरनि सुबुंजोंनो ज'है थानानै जाहाथे जोङो बे नेमखान्थिफोरखौ फालिगोन, बैसागुखौ रंजागोन। जिहेथु जोङो ज'है थानो मोननायनि खाबु गैया बा ज'है जोङो रंजानो थाखाय बा जोङो मोसानो थाखाय बेयाव जिहेथु खाबु गैया, लकडाउननि नेमखान्थि खानानै होदों। दिनै एडमिनिस्ट्रेसना बिनि थाखाय स्ट्रिक्ट माखासे माने रुल्स खानानै होदों। दा बेखायनो न'आवनो थानानै जों जाहाथे बयबो रंजायो, आं बेखौ बयनिसिमबो खावलायबाय। लोगोसेयैनो दिनै बे महामारी कर'ना भाइरास बा कोविड-19जों जिहेतु बुहुमनाङै बयबो जुजिदों, बे बैसागु बोथोराव बे गोदान बोसोराव जोङो आनान गसाइनियाव इसोरनियाव जों आर'ज गाबगोन बर' माहारिनि जानानै जाहाथे जोङो फैबाय थानाय समाव नैबे कर'ना भाइरासजों जुजिनानै कर'ना भाइरासखौ जोङो सुबुं माहारिया बयबो जाहाथे फेजेननो हायो, मेडिकेल साइन्सनि गेजेरजों फेजेननो हायो, बेखौनो जोङो मिजिंथिगोन। आरो बयबो बर' रायजो राजानि जिउआव जाहाथे गोदान मिजिं, गोदान साननाय, गोदान माने सिन्ताजों, गोदान मोनसे थांखिजों जाहाथे जोङो जुजिलांनो थाखाय गोहो मोनगोन। आनान गसाइया इसोरा जोंनो बोर हरगोन आरो बयबो जाहाथे नैबे बैसागु समाव नेमखान्थि मानिनानै जोङो फालिगोन। जिहेथु बयबो बुंदों जे गावनि न'आव थानानै गावखौ रैखाथि होनाय, न'खरखौ रैखाथि होनाय, सासेया सासेनिख्रुइ गोजानाव थानानै जाहाथे जोङो रैखाथि होलायनाय, बेनो बयनिख्रुइ देरसिन भेक्सिन। खारन बिनि थाखाय मेडिकेल साइन्सआ खुनु भेक्सिन बा मुलि दिनैसिमबो दिहुननो हायाखै। दा बेखायनो रायजो राजानिसिम बे खेबसेबाव आपिल जे बयबो जाहाथे बे नेमखान्थिफोरखौ मानिनानै सोलियो। दुलाराय बर' माहारिनि सुबुंफोरा जाहाथे बे समाव बयबो गावबा गावनि सांग्रांथिखौ मेनटेन खालामगोन। बैसागु रंजानाय समाव जोंनि
जे गोदो गोदायनिफ्राय सोलिबोनाय माखासे नेमखान्थि दङ जोङो बेखौ मेनटेन खालामनांगोन नाथाय न'आवनो बा गामियावनो थानानै जोङो जेरैबायदि जानाय लोंनाय खालामो जानाय लोंनायनि खेथ्रआवबो जों सांग्रांथि हाबाफारि लानांगोन आरो जोंहा जिहेतु माखासे हुदाफोर दङ आखुफोर दङ जों बेफोरखौ नागारनानै जायफोर गाज्रि हुदा गाज्रि आखु जोङो जौ लोंलायनाय गामियाव रंजानाय मोसानाय दामनाय देनाय बे हाबाफारिफोरखौ जाहाथे नैबे समाव बयबो माने खालामा बिनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा आपिल खालामदों मानो होननानै बुङोब्ला जोङो ज'है लोगो हमलायनानै ज' जानानै रंजानाय बाजानाय जानाय लोंनाय खालामनायानो जोंनि जिउनि थाखाय खैफोद बे खैफोदखौ नोङो जुदि लाबोयोब्ला बे बयनिबो थाखाय बे खैफोद गोनां जागोन दा बेखायनो बयबो जाहाथे बे गासैबो रैखाथिखौ जाहाथे मेनटेन खालामगोन बैसागुनि समाव जोंनि माहारिनि जायफोर नेमखान्थिफोर दङ माहारियारि रंजाथाइखौ जोङो बिश्व दरबाराव लांनो थाखाय जोंहा जेफोर हाबाफारिफोर लानांगौ जोंनि दामनाय देनाय मोसानाय मुसुरनायखौ जोंनि इउटिउबनि गेजेरजों ससियेल मिडिया फेसबुक वाट्सएप टुइटारनि गेजेरजोंनो जों फोसावनो हायो आरो बेखौ न'आव थानानैबो जों खालामनो हायो दा बेनिखायनो जोंनि फैबाय थानाय समाव जोङो बेखौ मोजाङै जाहाथे गोग्गोमै रंजानो हागोन बे महामारिजों जों जुजिनानै बेखौ फेजेननानै फैबाय थानाय समाव सुबुं माहारिया जाहाथे जोङो मोजाङै थांना थानो हायो आरो बर' माहारिया जाहाथे बैसागुखौ मोजाङै फालिलांनो हायो बिनि थाखाय जोङो गावनि जिउखौ रैखाथि खालामनाय हारिखौ रैखाथि खालामनाय न'खरखौ रैखाथि खालामनाय बे हाबाफारिखौ बयबो लानानै बयबो फालिगोन होननानै आङो मिजिंथिबाय आरो खावलायबाय आरो बेखिनिखौनो खावलायनानै आङो बयनिसिमबो बैसागु बोथोरनि खुलुमनाय अननाय आरो हामलायनायखौ बावहरनानै बे खावलायनाय हाबाफारिखौ बेयावनो फोजोबबाय गोजोन्थों खुलुमबाय।